कमांडो मारो थांनाय नै हिन बडो खायसे बे खाना हागे तो मनन बडो थांनाय असि दिन दा जनो थांनाय नै उदि खेला खेला या जों दिनै DISM नि बिसिंथि दिनै मानि कक बरक जिनि भाषानो थांनाय सालो दिनै राज्यनि गरम गोनां मन्त्रि रामपद जमातियानि बिसिंथि जे कक बरकनो बांला हरबाय कुइसन पेपार स्रामदि होनै जे साख्लायजांमानि बनो जों अपुस खायै जों बांला स्क्रिप्ट बाय सिनायनि बेलायखिनो टेक्ट अबनि बागै जोंनि टिपारासा बेसिरभाग छात्र रक बरक नायो रोमान स्क्रिप्ट बेलायनो सहज के कक बरकनो सैमानो रोमान स्क्रिप्ट बाय बेलायनो सहज के जे कुनु जे सैना मुचु माने बखानि म देखेनो ककनो सैमानो हिनै जों दिनै रोमान स्क्रिप्ट न सि कक बरक बाय जोंनो दिनै क्वेश्चन पेपार मा खालायनाय जेहेतु चिनि भाषा चिनि इच्छा चिनि भाषा जों चिनि ककनो जों सानाय जोंनो सुनिया कारै जे रामपद जमातिया गरम गोनां मन्त्रि ट्राइबेल वेलफेयर मिनिस्टार बतिनि लोकुनि मतामत सिंयावै राज्यनि स्टूडेंट जरा कक बरक सानाय टिपारासा स्टूडेंट नंनि मतामत सानियावै साक साक मन मानि खायै बजे स्क्रिप्ट हमानो जों बेलायकेनो अपुस खालायो जों बेलायकेनो सेलेंमु जानांगौ बनि बागै जों एपिल खायो सेंट्रल बोर्ड ऑफ एडुकेशन न जाहाते चिनि कक बरकनि क्वेश्चन पेपर रोमान स्क्रिप्ट बाय अबनो खायना नेंथुं बांला हर बायबो खायना नेंथुं ताई देवनागरी बायबो खायना नेंथुं हायपनो जों नायो चिनि कक बरकनो रोमान स्क्रिप्ट बायबो कायसा ऑप्शन नारना नेंथुं हामबाय सक्सेसफुली चिनि DISF कायसा मास गेदरिंग खायका चिकनसा कायसा मास गेदरिंग गेदरिंग रैली बिसिंथि जों एडुकेशन डायरेक्टर नि थानी चिनि मेमोरेंडम साबित खायका बुसकांनि सालो जाहाते कक बरक जेटा चिनि मानि कक अबनो रोमान स्क्रिप्ट बाय जोंनो ऑप्शन कायसा रिना नुथुंनै अ जागाव चिनि गरम गोनां लाई थांनाय चिनि मन्त्रि चिनि सार मेम्बर कुमार जमातिया दङ चिनि DISF नि सेंट्रल इंचार्ज चिनि पिटर देबरमा दङ
chini DISF ni incharge chini da David Mora Singh tongo Agartala ni convener Uttom Tripura tongo Jirania sub division ni convener Rabindra Devarma tongo bono khoboi gobangma press media ro phaimanja khaijak jeng belaikana hambaya pro nong ni bisingti chini lukurongno chini tini ni o kok tumano tunna bage nong khane belaikana ang khabai khubai nong khane ang appeal khai hambai